आयु आयु आयु, नायनो मोजांखायनो खेला माबा नुजाबावा। लागाव लागाव लागाव, फुखुबाव फुखुबाव दे, लागाव फुखुगासिनो दं। हिनजावफ्रा अनलाजों जाजागोन ना जाजानो रायजोफोर कमेन्टआव खोन्थाहर दे। नाया बैनिफ्राय फैनानै बायद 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 फैनानै बेवहाय माथो मोजांथार जायगायालाय, एब्रैनो मोजांथार ख्लब हाबनानै थाग्रा। गुड मरनिं लोगोफोर, गोसो गैयाबाबो आंनि बे फिसासा चेनेलावहाय बरायहरलायबाय आरोखि नोंथांमोनखौहाय दिनैनि ब्लग भिडिअआवहाय। ज' लोगोफोर, नै जों दा फलानसो जादों, दाउ फलान, दाउ गावलाहैनो नागिरदों आरोखि। आसोला ओरै नायहरब्रा। औ ओइ फाग्ला गगलाबायगोन। थौदो लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ नायलांदोलाय। जों हाग्रा बारियावसो दङ, सेसा गावलानो, माबा दाउ गावलानो, माबा फारौ गावलानो, माबा मानसि खिनाय गावलानो थांनो नागिरदों। खिथुआव गावगासिनो गावना होनांगौ। थौदो लागायलांदो। नोंथांमोनहा जुदि मोजां मोनो, गोसो गोथारै गावसि लाना हरजोब, सोरबा लोगोफोरनो, सोरबा माबानो, बाथुल गावनाय बादि थ्रब हाबनाय बादि। सासेया दाउ नुदों, दाउ गावनो थांनो नागिरदों आरोखि। आखाइया हाद्रि नांजोब्बायलै। लागाव आसोला, सोरबा खिनायाव दा लोगो मोनहैबा हामगौलै। गयदाया हाग्रा बारियावसो दं नै जों लोगोफोर। ओमफ्राय नै बेयो ओरै खासिपारा होनो बे गामिखौ, मैनाथुलि आरो नाम मोजाङा, नाम गाज्रिबो थालायलायो गामिना खासिपारा। मा बिरलांबाय ए, आं दाबो गावजेनाखै, आं गावबाथ' मासेया मोनखायो ओरैनोबाबो। नैबे सिगुनबारि, जों दा थागासिनो। ओरै नाहरब्रा बिगुर बुहुतबारि, बेहाय बुहुत ओंखारोनो रायजोफोर, मोनाबाथाय फैनो हाया हारसिङै होनलायलायनाय। लागाव नै नानि मोनहा माबा गेलेगासिनो दं, माबा थालिर बिफाङाव गाखोनानै। आंबो गाखोयो। ओमफ्राय जों दा नोरै मा मानसि खिनाय नायनो नागिरदों ना दाउ गावनो नागिरदों जोंलाय? दाउ आं गावगोनलै एबार। हनै फाग्ला बिरलांबायसो। नै नै रायजोफोर, फैयै फैयै लङा मोनफैबाय आरोखि। ओरैथिं एन्टिबिलि लावदङा माबा जयगाव, ओरैथिं नारखुथि। ओइ दाउथु दंमोन फाग्ला, थैद बिरलांबायसो। गयदासोलै, जालालै, भिडिअ खालामनायनि थाखायनो माबाजोब्बाय। आरो सासेया नै खिनानै दासो फैदों, बिगुरा खिथु सुनो नागिरबावदोंसो। बेनो लोगोफोर लङाया, ओरैथिं दाङारखुथि। दाउखौथ' बाहा मोननो, मा दाउफ्राबो एसे खमखा आरोखि। मानसिफोरनि खिनायसो नायनो थांनाय जादों जोङो, जाखाया दाउखौनो माथो मोनाखै जोङो। दा नै बेवहाय दसे बेरायलांनो नागिरदों आरोखि, खेमेलायाव होननाय मोननाव। मानसिखौबो देखायगोन आङो एसे। गुलु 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 गुलु, होद खारबायसो। आयौ दै, आसोला माबासो खालामगासिनो दङ। दे आदैया जोंनाव थाग्राया मा सिन्था थाब्रा, मानसि दानथारनो नागिरदों। आयौ मानसि दानथारग्रा नुखायो। ओइद फाग्ला नांगोन। माने जालि हैनो नागिरदों आरोखि, ना खावै थाग्रा ना मा होनो। ओइ सौवा ह लागाव, होद मानसिनाव थांगोन। लागाव नांबालाय थेस होजाबाय लोगो। दाउ गावनाया मानसिनावसो नांहैसोमोन। दा बेवहाय बाज्रुमनो नागिरदों। देलाय बाज्रुमलाय नोंसार, फिसौ होलाय बेगजाम गोथौबावसोलै। दे दे आसोल, एसे मोजाङै दान। जसै माया नोंनाबो एसार गयारिनि जिफाजोब्बाय होननासो जानोसै होनबा हा? माथो बिदि खालामनांगौ, माथो दा आखाइजों ओरै बेलाय। रायजोफोर बै पास जादों आरोखि। गावनाय गुसुआव होबाय फालुआना ना जालि दाहार गैखाया बरिया ना थाखाबावोसो बेवहाय। रायजोफोर बेवहाय जालि होदों आरोखि ना, नाया बैनिफ्राय फैनानै बायद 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 फैनानै बेवहाय माथो मोजांथार जायगायालाय, एब्रैनो मोजांथार ख्लब हाबनानै थाग्रा केम्प बायदि आरोखि, आर्मि केम्प माबा माबि केम्पफोर बायदि। नैजों थांनो रोंला आरोखि, बेयाव ख्लब हाबनानै थाफ्लांबाथाय मोनजाबाय। दा नै आसोलफोर जा दानस्रिलागासिनो दङ। ना फाननानै हिनजाव लायोनो, गाराङा जाला, सिनायबावला मानसिखौनो। लागाव जानांगौलै जौजों। हिनजावफोरखौ अनलाजों जानांगौ। ओमफ्राय आंहा नायग्राफ्राव जाग्राबावसो, ओमफ्राय जाफाग्रा जौ बायनायाव आं बायगोन आरोखि। ए, रायजोफोर, बेफोरसो दा मावनानै जाग्रानि फिसा नुखायो आयौ। अनलाजों जाजानो जाजाया? मारै? हिनजावफ्रा अनलाजों जाजानो जाजाया? हिनजावफ्रा अनलाजों जाजागोन ना जाजायानो, रायजोफोर, कमेन्टआव खोन्थाहर दे। दा जालि खालामनाया कमप्लिट जाबाय आरोखि। नै सासेया हानायनि दुगैगासिनो दं, मोदोम फुख'लागासिनो। देलाय गरलाखौबो फुख'नाय देखायहर। ए, लागाव लागाव लागाव, फुख'बाव फुख'बाव दे, लागाव फुख'गासिनो दं। ओरै नै लागाव दे दे, आयौ ओरै। हिनजावनिसो नङा? हिनजावनिसो जिनिसानो। लागाव गस्ला आन्दायजाबाय, आन्दायबाय। लोगोफोर, जों दा न'आव थांनो नागिरबाय आरोखि ना, ओंखाम जाहैनोसै। नै आसला दहाय दा फुख'ग्राया जा मोजां फुख'दों आसला, जोंलायलायबाय बियो। नै आजामोनहा स्कुल गबाय। ओरै ओरै दाहरलाय, सोरनो सोरखौ प्रपस खालामनो लांदों नोंसोरलाय? आयौ, नै नै नै, सिलामनो फैदों। इस इस, सोर बे, सोर बे, सोर बे? देलाय देखायलाय मोखांखौ दे, देखायलाय। आयौ आयौ आयौ, नायनो मोजांखायनो खेलाय माबा नुजाबावा। दा जोंना ओंख्रिया आलु कफिसो, ओमफ्राय बानलु माबा दुन्दिया सिफ्लेना जानोसै, जानोसै, खिनोसै, हासुनोसै, उन्दुनोसै, थानोसै। बिमाया माइरं जावगासिनो। सिख्लाफोर जाव नै सासे मिनिग्राबाव। लोगोफोर, आं दा टिउसन लानोसै। नै दिनैसो फैदों साला न'जिरा। नैबोथ' नाफाम खनदेखा। ओमफ्राय नैबे आसोल आदा दैमालुनि फिसाला मा मोखां होजायखो। नै टिउसन मानि जाग्रा जाबोयो। खांख्राइ गेसावा आइसोर गार गोजां खुथारदों मानसिया, सामब्राम देवानि साइज। लाग्रोसै आं टिउसन, थाथ' लोगोफोर। माबा मानसिखौनो थम बायदिसो नुबाय। ओरै नाहरलाय, बोरै सुलाय सुलाय। आयौ हाबाब, नैबा फावथेन खालि नांलायलायनाय। नै सासे नायग्राबाव। आयौ आयौ आयौ, खोथाया बे दा खायलेंसो। आयौ आयौ नै आयौ, रागाव मिनिब्रा मिनियाबो। वाव। मा? आयौ हाबाब, बोरै दारि रज'गोना रज'याखै? आयौ। रजा। मा नोंसोर सानैजों बिदा फंबाय? ओमफ्राय नै सासेया माबा निनजा जागासिनो दं, निनजा। गुन्दा गुन्दा। निनजा। फैदों दे। नोंखौ नुहोला आङो, ब्लार खालामसै ब्लार। नै आंहा आसुगुराव आर लिरनानै लाबाय, आर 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 आर। खावब्लाब्ला नुजाफैबाय आं दा। निनजा फाग्ला निनजा गुमा गोथाव सौजाबनाय। लोगोफोर, आं दा टिउसन लाखांनानै फोथाराव दंलाफैयो आरोखि नै हाफांजों। ओमफ्राय दा भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै। ओमफ्राय फोजोबनायनि सिगां आं मोनसे खोथा बुंनो लुबैदों आरोखि, मोनसे रिकुवेस्ट। नोंथांमोनहा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो। निउ इयारनि 1 थारिखनि सिगां 1K खालामना होदो लोगोफोर, अन्नानै प्लिज। आं माबा मोनसे माबा माबि गिभ अवे माबा माबि लाबोनो हागौ आरोखि, आं आपडेट खालामना होगोन। 1Kल' खालामना होथारदो लोगोफोर। ओमफ्राय दा भिडिअखौहाय बेखिनियाव फोजोबनोसै। जुदि नोंथांमोनहा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। आं सानफ्रोमबो डेलि ब्लग भिडिअ हगारो। ओमफ्राय ब्लग भिडिअआ माबायदि नोंसोरबो मिथिखागौ, बिदिनो फुंनिफ्राय लानानै बेलासिसिम बा मोनाजासिम मा मा खालामो बेखौनो खेबना हगारनाय आरोखि। दा नोंथांमोनहा मोजां मोनोबा लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो, शेयार खालामदो, ओमफ्राय साबस्क्राइब खालामना गालांदो। दा दिनै बेखिनियावनो लोगोफोर, thank you for वाटसिं, बाय।